Hello, खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा कुंगु यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोबबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैनि भिडिअआ एसे आंनि कन्टेन्टनि आउट अफ सिलेबास जागोन दा बेयो आङो फोरमायनो सानदोंदि जानाखि हायनामुलि जानाखि 7 पार्ट बियो ससियेल मिडियायाव लिक जानानै दं माने नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ जानाखि बिथांमोना दानाखि गामि अबेबा जायगाफोराव लांनानै देखायगासिनो दं दा बे टाइमावनो माखासे बिथांमोननि मुभिखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै होदों माने अथराइज गैयाजासे बिथांमोननि सायाव सोङालासे आरो बिथांमोननि बेरेखायै भिडिअखौ आपल'ड खालामनानै बिथांमोननि थाखाय मार्केटिंआव गोबां प्रब्लेम लाबोदों दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव दिनै बेयाव एसे सावरायनो लागोन आरो एसे उनावहाय जानाखि फैला बरगयारि बिथांजों जानाखि फनाव कनभारसेसन खालामनाय दंमोन बेखौ नोंथाङा नुनो मोनगोन दा आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोन फंबायमोन बिनानावमोन दा जायनाखि बिथांमोना हयथ' इउटुबनि सोमोन्दै मोजां मिथिजोबा दा नोंथांमोना इउटुबखौ सालायनायनि सिगां इउटुबाव खामानि मावग्रोनायनि सिगां मोजां प्रपार नलेज थाग्रोनांगौ दा बेखौ गोसोआव लाग्रो ओमफ्राय आं बेखौनो फोरमायनो सानदों जायनाखि बिथांमोना बेबायदि माने मालायनि भिडिअखौ आपल'ड खालामनाय बाहाय इउटुबनि मोजां डिटेल्स मिथिग्रोनो नांगोन माबायदि माबायाव नोङो आपल'ड खालामनो हायो दा बेखौ नों मोजां प्रपार नलेज लाग्रोनांगोन बेनिफ्रायसो नोङो इउटुबाव ओंखारनांगोन दा बाहाय नोंथाङा आं बेखौ फोरमायबावनो सानो बे जाहैबाय नोङो ससियेल मिडियायाव खामानि मावग्रोनायनि सिगां ससियेल मिडियायाव माखासे थाखानाय रुल्स रेगुलेसन थायो दा बेफोराव नोंथाङा एग्रि खालामनानैसो नोङो साइन आप खालामनांगौ दा बेखौ नों फरायग्रोजोबनांगौ माबायदि भिडिअ आपल'ड खालामनांगौ माबायदि जायोबा दाय गोनां खामानि जायो बेयाव गासिबो मोजां डिटेल्स फरायग्रोजोबनांगौ दा बेनिफ्रायसो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जानाखि खामानि मावनो ओंखारबोनांगौ दा बाहाय नोङो गोबाङानो जानाखि इउटुबनि होनाय क्राइटेरिया बै माखासेफोरखौ कमप्लिट खालामनो थाखाय फेसबुकआवबो दा जानाखि बिथांमोननि मुभि हायनामुलि 7आ लिक जानानै दं दा बैफोरो माखासे गोबां फेसबुक पेजफोरावबो दं आरो इउटुबावबो नों ओरै बोखोबानो मोनगोन अनेक दं आं नोंथांमोननो नायनायनि साप'ज नैबे हायनामुलि 7 अनेक मोनगोन नों बाहाय हायनामुलि 7 ओमफ्राय अनेक मोनगोन नों बोख्लायबानो मोनगोन ओमफ्राय दा बाहाय आङो जानाखि फैला बरगयारि बिथांजों रायज्लायदोंमोन दा बिथांमोननि चेनेलावनो बिथांमोना दिनैसिम मोनसेबो बिदि हगारफेराखै ओमफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानो आसा खालामो नोंथांमोना जाहाथे फैबाय थानाय समफोराव बेफोरबायदि गोरोन्थि खामानि मावा बेफोरबायदि खामानिया दाय गोनां जायो इउटुबा मा बुस्थु इउटुबा मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्म नङा होमबा दा बे इउटुबाव बोरै आर्निंस खालामनांगौ बेनि सोमोन्दै नोंथाङा सर्टकाट लामाजों साक्सेसफुल जानो बेखौ साननो नाङा नोंनाव जा टेलेन्ट दं बेखौ लाबोनानैसो नोङो ससियेल मिडियायाव नों पपुलार जाफैनांगोन बेनिफ्रायसो नों आर्निंस खालामनो हागोन नों बिदि सर्टकाट मालायनि भिडिअखौ रि-आपल'ड खालामनानै मालायनि मुभिया जेनेबा बेथ' मुभिसो फिसा बुस्थु नङा बे दा बेहाय बिथांमोना गोबां जायगाफोरावनो गोबां पेन्डेलफोराव श' खालामनांगौ दंबावोमोन पेन्डिं आरो बबेबा जायगाफोराव एडभान्स लानाय दंमोन होननानै बिथांमोना फोरमायदों दा बाहाय बिथांमोना जोबोद लाजिनांथाव बाथ्रा जाबाय आरो माखासे बिथांमोननि मार्केटिंआव गोबां प्रब्लेम सफैबाय होननानै बिथांमोना गोबां दुखु खालामदों जोङो सर्टकाटजों माब्लाबाबो साक्सेसफुल जानो बे इन्टेनसनखौ लानानै जोङो गाज्रि खामानि मावनो नाङा दा जायनाखि फैला बिथाङा गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो जायनाखि बिथांमोना बेबायदि गोरोन्थि खामानि मावदों दा बिथांमोनखौ बिथाङा नैबे फन कलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंहरदों आरो जायनाखि दानि सोमजिबाय थानाय जोंनि बर'फोरनि गेजेराव मालायनि मुभिफोरखौ आपल'ड खालामनाय मालायनि मिउजिक मालायनि भिडिअसफोरखौ आपल'ड खालामनाय बेफोरनि सोमोन्दै बिथाङा गोबाङै गुवारै बेखेवनानै आंनि फन कलाव रायज्लायहरदों दा नोंथाङा बेखौ खोनासंलांगोन होननानै मिजिंथिबाय जायनाखि बिथांमोना माने हायनामुलि 7 मुभिखौ नोंथांमोननि अथराइज लायालासिनो गावबागावथ' नङा बिसोरो जायनाखि आपल'ड खालामदों बिसोरो बांसिनानो डुप्लिकेट हल्डार जोबखासो फेसबुकनिबाबो इउटुब एकाउन्टबाबो ओमफ्राय दा बिसोरथ' नोंथांमोनावथ' जेबो सोंनाय जायाखै ओमफ्राय दा बिसोर सोङा हसियानो नोंथांमोननिखौ जेन'बा बोरै आपल'ड खालामहाखो आरो आपल'ड खालामनायनि थाखाय नोंथांमोननि थाखाय गोबां प्रब्लेम फैबाय जानो हागौ दाथ' नोंथांमोना जेन'बा मार्केटाव खालामजोबाखैमोन जेन'बा जानाखि श'फोर दं
दा बेफोरो नोंथांमोना मा प्रब्लेमफोर जाखो आरो नोंथाङा जायनाखि बिथांमोनहा नोंथांनि मुभिखौ आपल'ड खालामदों बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंनो सानो? दाखालि बड'लेण्ड रादाबनिफ्रायबो फैनानै बिनि सोमोन्दै सावरायलांदों आंजों। औ आंबो माने बिथांमोनखौ बे एखे खोथाखौनो बुंबावनो गोनां जागोन आङो। जाय बिथांमोना गावबा गावनि इउटिउब चेनेलाव बे भिडिअखौ आगारनानै होबाय बिथांमोनखौ दा मोनसेल' राहा जोङो माने खावलायदों आरो बिथांमोना बोखारनो नांगौ। बेखौ हानायमानि गोख्रै बोखारनो नांगौ आरो इयुनफोरावबो गुबुननि बेबायदि भिडिअखौ सोङा हसिया माने आपल'ड खालामनायानो मोनसे क्राइम आरोखि। दा जोङो एक्सन लानो सानाखै, एक्सनबो लायाखै, खिन्थु आं बिथांमोनखौ एडभाइस होगोन आरोखि इउटिउबार जानानै बा इउटिउबनि गेजेरजों जुदि प्रफेसनेल जानो लुबैदोंबा गावबागाव क्रिएट खालाम गावबागाव, नङा होमबा? दा मालायनि बे क्रिएसनखौ गावबा गावनि इउटिउब चेनेलाव नोंदि होबाय थानो मोनगोन बा होबाय थानो हागोन बे खुनुदिन सम्भब नङा आरोखि। प्रफेसनेल लानोबा ला, बेखौ मोजाङैनो ला, नङा होमबा? आरो जुदि नोंथांमोना गेलेनाय हिसाबै लादों, नोंथांमोननि गेलेनायाव गुबुना खहा जादों बेखौबो साननो हानांगोन आरोखि। दा बेखिनि खोथाखौबो साननो हायाबा आं बुंगोन मा गोबां पार्सनेला खहा जानायजों लोगोसे जाथि हिसाबैबो खहा जागोन आरोखि, नङा होमब्ला? जुदि बेखौ प्रफेसनेल लानो गोसो दंबा माखासे टपिक्स दं जोंनियाव, नङा होमबा? माबा मोनसे मोजां टपिक्सखौ लानानै नोङो माने भिडिअ खालामबाय था, आपल'ड खालामबाय था। खिन्थु गुबुननि बे क्रिएसनखौ होबाय थायोब्ला माने टेम्परारि आरोखि। दा ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन, बिनिफ्राय बिथांमोना जेबो लाब जानाय नङा, जेबो मुलाम्फा जानाय नङा, अदेबानि बिथांमोना गुबुनखौ खहा खालामनाय जागोन। दा ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे गुबुनखौ बेबायदि खहा खालामा बा गुबुननि माने मावनो थांनायखौ जाहाथे नोंथांमोना बाधा हिसाबै बिसिनि सिङाव गसंनानै थाया, बिथांखौ खावलायगोन। हानायमानि आंनिल' बेलाखौ बुङाखै, जोंनि बेलाखौल' आं बुङाखै, जोंनि खोथाखौल' बुङाखै। जायफ्रा बेबायदि खालामदों बेबायदि खामानिखौ गारनो नांगौ। आसलथे जोङो गुबुन आं जाथिनि खोथाखौनो बुंबाय, गुबुन जाथिनि गेजेराव आं बेबायदि नुवाखै आरोखि। गोबां सुबुंफ्रा, गोबां माहारिनि सुबुंफ्रा इउटिउब दङ, इउटिउब चेनेल दङ। इउटिउब चेनेलजोंनो बिथांमोना प्रफेसनेल जानो हादों। बिथांमोना गावबा गावनि मोनफा मोनफा टपिक सेलेक्सन खालामनानै भिडिअ खालामदों, सानफ्रामबो आगारबाय थादों। दा बेबायदि सिन्थाखौ खालामनानै जोंनियाबो खालामनो नांगौ आरोखि। बे गेलेनाय बुस्थु नङा, नों गेले नोंनि माबानि गेजेरजों, खिन्थु मालायनि भिडिअखौ लानानै, मालायनि क्रिएसनखौ लानानै बेबायदि खालामनाया सोंखारि जाथाव, आं बेखौ बुंनो लुबैयो आरोखि। दिनै माने गोबाङानो ओरैबो खालामदों आरोखि। आं नायबाय चेनेलफोरखौ नायदों, जे बहाबा खायसे चेनेलफ्राव मोनसे भिडिअ गैया आरोखि। हायनामुलिखौ आपल'ड खालामनो थाखाय चेनेल खुलिब्रबनायबो दङ। दा बेबायदि जाहैदों आरोखि। दा बिनिफ्राय मा मुलाम्फा मोनगोन? गावसोर हिसाबैथ' बिनिफ्राय जेबो मुलाम्फा गैया, खिन्थु जोंखौ खहा खालामनाय जादों। आं बेखौनो बुंनो नागिरदों आरोखि। दिनै गोबां कुइसन खालामगोन, नोंसोरनि सिनेमाखौलाय माबोरैथो मोनखो होननानै। दा बिनि फिननायाव आं नैबेखौ बुंगोन, खारन जोङो फिल्डआव थांनानै सिनेमाखौ दिन्थिहैनो हाया। ओंखायनो जोङो जोंनि जायगानि खायसे बा जायफ्रा इन्टारेस्टेड बिथांमोन गथ'फोरखौ जों एंगेज खालामो आरोखि। एंगेज खालामनानै बिसोरखौ फिल्डआव थिनहरो, बिसोरबो मोनजायो बिदिनो थाइसे थाइनै। बहुदआनो बेबायदि सोलिनायबो दङ। बैफोर गथ'फोरखौ जों फिल्डआव थिनहरो आरोखि। बिदि थिनहरनायाव मालाबा हमनानै ला 24 आवार्सथ' बिसोरबो जनानै थाफाबाय थानो हाया, नङा होमबा? बा सोरनावबा साहा लोंहैयो, सोरनियावबा दुगैहैयो, बेफोराव बेग दोनथ'यो। दा बेफोरनिफ्रायबो जानो हागौ होननानै आं सानदों। दा बेबायदि आरोखि। खिन्थु मोनबायानो, जेन'बा खाबुखौ मोनबायानो, स्कपखौ मोनबायानो, डिस्कखौ टेबोल सायावनो गालांदों बा पेन ड्राइभखौ टेबोल सायावनो गालांदों, आं बेखौ खालामब्रबनि
होननाय सिन्थायाथ' बिराद गाज्रि सिन्था जादों बियो। दा बेबायदि आरोखि दा ओंखायनो आङो बेखौबो खावलायगोन जाहाथे इयुनफ्राव बेबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थायो आरो जोंनि इउटिउब चेनेला खालि सिनेमा खालि मोसानाय खालि मेथाइल' बेजोंल' दे जोङो जोंनि चेनेलखौ सामलायनो हायो बे नङा आरोखि। ओंखायनो आं दहाय बुंनाया मोजां मोजां टपिक्स लानानै नों भिडिअ खालाम नङा होमबा? दा नोंनि ओनसोलनि रायजो जानायनि सोमोन्दै नोंनि ओनसोलाव बर'फ्रा माबायदि रायजो जायो, नोंनि ओनसोलाव मा प्रब्लेम दं नङा होमबा? इडुकेसननि मा प्रब्लेम दं बा नोङो समाजनो मा फोरोंनो नागिरदों, समाजखौ माबायदि जाजानो लुबैयो बेफोरखौ लानानै भिडिअ खालाम नङा होमबा? आथिखालावथ' नै बे जोंनि बे माने रुरेल एरियानि आनडेभेलप एरियाखौ लानानै खालामनाय जायखिजाया माने डकुमेन्टारि माबाफोरखौनो इन्टारनेसनेल लेभेलनि मानसिफ्रा नायो आरोखि, बांसिन गोसो होयो। बेबायदि खालामबा साबसिन जायो, बिसोर मालायनि भिडिअखौ आपल'ड खालामस्लायस्लाय नङा होमबा? आं दा बेखिनिखौनो बुंगोन आरो बिथांमोना। थारमाने सार बे जेन'बा जायनाखि बिसोरो आपल'ड खालामोना, थारमाने इउटुबाव मोनसे क्राइटेरिया दं आरो ना, बै जेन'बा बेखौ जेन'बा मा होनो 4,000 घन्टा वाच टाइम नांगौ आरो मानसिफोरनिफ्राय नायनाया, ओमफ्राय 1,000 साबसक्राइबार मोनथारनांगौ, ओमफ्राय बिनिफ्रायसो जेन'बा चेनेला मनिटाइजेसन थारमाने एडभार्टाइज फैग्रा बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो। ओमफ्राय दा बेखौ ओरैनो गावसिनि मोखांखौ बाहायबाथ' साबसक्राइबारखौ मोननो हाया नालाय, ओंखायनो थारमाने बै मानसिफोरा थारमाने अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बिदि खामानि मावनो नागिरो आरो बिसोरो, बे इन्टेनसन लानानै बिसोरो बिदि दुप्लिकेट खामानि मावो आरो बिसोरो बेबायदिनो। बै दा फेसबुकाव माबानायावथ' आङो नुजेननायाव सानदों आरो ना, जेन'बा मानो थाखाय मारै जेन'बा बिदि जादों सानदों आं। थारमाने नोंथांमोनाबो सिरि थानाय खोनाबायना आं सिगाङाव, ओमफ्राय बिथांमोना नुगोन ना नुवाखै बिदि सानदों आरो आं। नुदों, जोङो नुबाय थादों, सिगाङावबो नुदों। सिगाङाव जोङो दावराव खालामाखै नैबे खारन बे समावहाय जोंहा बहुदथा जायगायावनो जोंहा पेन्डेल दंमोन आरोखि। दा बहुत जोंनिफ्राय जों एडभान्स लाखानाय, दा 40टा 50टा जायगायाव पेन्डेल दंबावो। बे समावहाय जोङो बेखौ मिडियानि गेजेराव फैनानै सावरायनायमोनबा बे बांद्राय हाइलाइट जागौमोन, बे बांसिन एफेक्ट गोलैगौमोन होननानै बै समाव जों जेबो बुङाखैमोन आरोखि। ओमफ्राय लेटेस्ट बावैसो नैबे सप्तासेनि गेजेरावहाय बाराद्रायबो ओंखारबाय, बेनिफ्राय पेन्डेलाबो खोब सम्भब जोंना माने ओरैनो 10-12टासो दंबावोमोन आरोखि। थेवबाबो जोङो नैबे दाखालि आङो माने बे माबाजों माबाफ्राबो फैबाय, रिपर्टारफ्राबो फैबाय, बे सावरायनाय जादों आरोखि। ओमफ्राय जोंहा बेखिनि 10-12टासो पेन्डेल दंबावोमोन बबेबा जायगायाव फिसा फिसाहाय, माबानिबो दंमोन, निउ इयारनिबो दंमोन, मागोनिबो दंमोन। बिसोरो ओमफ्राय एडभान्सबो लानाय दङमोन। जोंहा माने मा फुजा होनना बुङो, देवल फुजा ना मा होनना बुङो, बेफोरावबो दंमोन आरोखि। दा बेफोरखौ जोङो गासैखौबो रिटार्न खालामफिनजोबनांबाय। ओमफ्राय आरो बिथांमोनजों कमिटिनि मानसिफोरजों खायसे खोथाबो बुंजानो गोनां जाबाय। बेबायदि जादों आरोखि जोंनि प्रब्लेमा। गोबां गाज्रियानो एफेक्ट जादों माथो ना सार? जादों। अनुमान नोंथांमोननि बे हायनामुलियाव बेसेबांसो खरस थांदोंमोन जेन'बा सार? बांद्राय बुरजाबोथ' इनभेस्ट खालामनानै लाब गैया जाहैबाय, नङा होमबा? जिहेथु जों माने गोबांथार केपिटेल लानानैबो जों सिनेमाखौ बानायनो हाया, इनभेस्टमेन्टबो खालामनो हाया। ओरैनो 5 लाखनिफ्राय 6 लाखनि गेजेराव जोङो माने बे सिनेमाखौ दिहुननाय जादोंमोन। बेनिफ्राय जिहेथु दानि दिनावहाय मानसिफ्रा कुवालिटिखौ नागिरो, नङा होमबा? साबसिननिफ्राय हामसिनखौ नागिरो। दिनै माने इउटिउबनि गेजेरजों बा टिभिनि गेजेरजोंनो जा, जे साउथ इण्डियानि इन्टारनेसनेल लेभेलनि फिल्म नायबाय थायो नालाय, मानसिफ्रा दानि इयथ जेनेरेसनफ्रा गोजौ थाखोनि सिनेमा नायनो नागिरो आरोखि। दा ओंखायनो जिहेथु जों इसेबां बुरजा इनभेस्ट खालामनो हाया नालाय, खम इनभेस्टमेन्टनि गेजेरजों जास्ट मानसिनो एन्टारटेनमेन्ट होनाय
बे थांखिखौ लानानै जों सिनेमा दिहुननो गोनां जायो आरोखि खिन्थु थांखि दं जोंहाबो थांखि दङ नैबे जिहेथु दा लुबैदों नालाय जोंबो माने गोजौ थाखोनि एसे सिनेमा दिहुननायनि जोंहाबो थांखि दङ मिजिं दङ दा खिन्थु जों बे खोथाखौ सिन्था खालामबाय थानायावनो दा बेबायदि खालामनानै होयोब्लाथाय खामानि मावनो जों थारमाने एसे मोजां मोना आरोखि एसे नार्भास जायो फावसायनानै थानोसै नामा मालाबा बेबायदि सिन्थाबो खालामफ्लांनो गोनां जायो आरो दा ओंखायनो गासै इउटिउबार बिथांमोनखौ बा फेसबुक हल्डार बिथांमोनखौ आं खावलायगोन आरोखि जायखिजाया नोङो मालायनि भिडिअखौनो दा बेबायदि दाखालाम ओमफ्राय ओरैसिम दुखुनांथावबाव रावबो मोनसेबो दोंसेबो मेथाइ हगारनोबो हाया रावबो मोनसेबो माने भिडिअ आगारस्लाबनो हाया आरोखि नों दिनै आगारदोंबा आफ्टार माने 2 आवार्स बेलेगनि चेनेलाव नुहैगोनानो बेखौ बे माने खोब दुखुनांथाव आरोखि सानथावै मोनसे माबा बियो दा बेबायदि जानो नाङा आसलथे बेबायदि जायोबा थारमाने जोङो जा जेराव दं बेयावनो थाबाय थानांगोन आरोखि नङा होमबा जोंबोथ' माने गुबुनजों समान जोंबोथ' दावगानो लुबैयो मानोना जों कालसारनि मानसि कालसारनि खोथाखौ जों मिन्थियो आरो कालसारनि सिन्थाखौ जायफ्रा कालसारनि सोमोन्दै गियान दं बा जायफ्रा कालसाराव इन्टारेस्ट दं बिथांमोना कालसारनि खामानिखौ मावबाय थानांगोन ना होमबा जोङो दिनैनि दिनाव बुहुमाव सोरनि कालसारा माबायदि जाबाय दं बेसेबां दावगाबाय दं बेखौ कालसारजों सोमोन्दो थानाय मानसिफ्रा मोनथियो आरोखि बेखौ मिन्थिनानै बैसोरजों समान मानदान्दासिम लांनायनि सिन्थाखौ जेब्लायबो खालामबाय थायो आरो बैसोरजों समान मानदान्दायाव लांनो गोनांबा बैसोरनिजों समान स्टेन्डार्डआव लांनो गोनांबा जोंनि साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा प्रसारनिफ्राय लानानै माने मेथाइ रोजाबग्रा बा मोसाग्रा एक्टिं खालामग्रा दा एक्टरसिम मेकआप फोनग्रासिम नङा होमबा बिथांमोना गासैबो बेखौ प्रफेसनेल लानो हानांगोन आरोखि मेथाइ रोजाबनायखौ प्रफेसनेल लानो हानांगोन एक्टिं खालामनायखौ प्रफेसनेल लानो हानांगोन मेकआप फुननायखौ प्रफेसनेल लानो हानांगोन बयबो प्रफेसनेल लानो हायोब्लासो जोङो जोंनि हारिमुखौ दावगाहोनो हागोन आरोखि आङो जुदि सिनेमा दिहुननानै बोसोरफ्रामबो हा फाननांगौबा मेथाइ दोंसे दिहुननानै हिन्जावनि सनाखौ जुदि फाननांगौबा बर' मेथाइखौ सोर रोजाबगोन बर' सिनेमाखौ सोर बानायगोन नङा होमबा बर'आ मेथाइबो गैयाबा बर'आ सिनेमाबो गैयाबा मोसाग्राबो गैयाबा बर'नि कालसारखौलाय जों बुहुमाव बोरै फोसावगोन नङा होमबा दा थिग बेबायदि आरोखि ओंखायनो जोंनि जाथिनि साफ्रोमबो थाखोनि सुबुंनि हेफाजाबखौ जोंनो नांगौ आरोखि कालसारजों सोमोन्दो थानाय मानसिफोरनो बिथांमोननि थुलुंगाखौ जोंनो नांगौ खिन्थु थुलुंगानि सोलाय जुदि जोंनि माने हारिमु दावगाहोनायाव बाधा जानानैसो जुदि सिगाङाव गसंथेयोबा माने बिनिख्रुइ दुखुनांथावसिन थानो हाया आरोखि बर' जाथिनि थाखाय ओमफ्राय जेनेबा सार बे नोंथांमोननि बे जानाखि खस्थ थांदों बेखौ दासिमाव मोनफिनदों ना मोनफिनाखैमोन बेखौथ' मोनदों मोनदोंआनो दा बे खोथाखौनो आं बुंनाय आरोखि जोङो देग्लाय हमनानै ला 4-5 लाख थाखा इनभेस्ट खालामदों नङा होमबा रिटार्नाव जों सापज हमनानै ला 10 लाख थाखा मोनदों डेट मिन्स फैगौआव जोङो 10 लाख थाखा इनभेस्ट खालामनानै सिनेमाखौ बानायनो हागोन नङा होमबा 4-5आव जों जि स्टेन्डार्डनि सिनेमा बानायदोंमोन फैगौआव 10 लाख इनभेस्ट खालामनानै बिनिख्रुइ साबसिन स्टेन्डार्डनि जों सिनेमा बानायनो हागोन नङा होमबा जों स्टेप बाय स्टेप थांबाय थानांगोन बिदिनो जों सिगां माने 2-2.5 लाख थाखायाव दिहुनोमोन 3 लाख थाखायाव दिहुनग्रा जादों 4 लाख थाखायाव दिहुनलांदों दिनै 5 लाख थाखा जों इनभेस्ट खालामनो हादों बिनिफ्राय जुदि एसे फैदेरोब्ला गाबोन जों 10 लाख थाखा इनभेस्ट खालामनानै सिनेमा दिहुननो हागोन नङा होमबा फैगौआव जुदि 15 लाख कालेक्सन जायोबा 10 लाखनि जायगायाव 15 लाखनि स्टेन्डार्डनि जों सिनेमा दिहुननो हागोन बेबायदिनो जों दावखोलांबाय थागोन आरोखि ओमफ्राय जायनाखि बिथांमोना दि बेबायदि नोंथांमोननि सायाव गाज्रि खामानि मावबा बिथांमोनखौ जुदि नोंथांमोना जेन'बा एक्सन लायाबा ओमफ्राय
खालामबाय थागोन आरो बिसोरो बायदि मानसिफोरा बेखौ बुंनो लुबैदों आं। खोथाया बेबो नंगौ। आंथ' रिकुवेस्ट खालामदों माबायाव बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै गोबांखौनो रिकुवेस्ट खालामदों। फेसबुक पेजाव थांनानै गोबांखौ माने मेसेजाव इनबक्सआव रिकुवेस्ट खालामदों। बोखारदों बहुतआनो, खिन्थु खायसेया बोखाराखै दाबो। बोखायोब्ला इनफरमेसन आं सोरनोबा बहुतनो होदों आरोखि, खिन्थु गासिबो फेक ना एकाउन्ट माखासेया। फेक एकाउन्ट गोजा। बेयाव उसुबिदा जादों आरोखि, सोरनि चेनेल मा जेबो हमनो हाया जादों। दा ओंखायनो मोनोब्ला एक्सनथ' नंला, बिसोरखौ लोगो मोनोबा फेस टु फेस थांनानै बुंनो खावलायबावगोन आरोखि। बेनि अनगायैलाय माथो खालामदों बिथांमोननि आं मोनसे बाथ्राखौ आङो सिमान जागोन। जोङो ओरैनो सानै मानसिखौ दा लोगो हमदों आरोखि, सिगाङावहाय लोगो हमदोंमोन। लोगो हमनानै बिदिनो जायगानि मानसिफोरजोंबो ज' रायज्लायनानै आसलथे जोङो एसे पानिसमेन्ट होनो होननानैनो थांखि लानानै खामानिखौ मावनाय जादोंमोन आरोखि। जेला न'आव थांबाय रायज्लायहैबा नुबाय न'नि अबस्थाया मोजां नङा। बेनाव लाख थाखानि खोथायाथ' बाद होन, 10 थाखाबो लाबोजाया अबस्थानि आरोखि गथ'फोरनिया। दा ओंखायनो बिसोरखौ बुंदों, नोङो सहायनो हानाय अबस्थासिमल' दाय माव। नोङो 10 थाखानिबा थाइबानिल' दाय माव, नों लाख थाखानि दायखौ मावनो नाङा। बे खोथाखौ बुंबोदों आरोखि। आरो जों बिसोरखौ जुदि ब्रा ब्रा हमोबा, बिसोरखौ जुदि पुलिस केस होयोबा, न'खौसो फाननांगोन बियो। बे अबस्था आरोखि। ओंखायनो बै गथ'फोरखौ जों बुंदों आरोखि, हमनानै ला बुजिस्लाबाखैबा बुजिनो नाजानांगौ, नङा होमबा? बुजिनो नाजानांगौ। दा बुजियो, बिथांमोना बुजिथों, बिथांमोनखौ आं खावलायनो आरोखि। थारैनो बै जानाखि खामानि मावदों बेथ' नोंथांमोननि थाखाय गोबां गाज्रि अबस्थायानो खालामबाय बे बोसोराव। बेखौनो बुंनांसिगोन। आरोखि गोबाङा बुंदों, जोंखौ गोबाङानो बुंदों। दा हमनानै ला गुबुनाबोथ' सिनेमा खालामदों। हमनानै ला जोंनिखौ पेन ड्राइभ मोनबाय। दा हमनानै ला जोंनिखौ माने HD माबाखौनो मोनबाय आरोखि, र'खौनो मोनबाय बिसोरो। दा बेयाव मोनैनि सिगांबो सिनेमा हलावनो थांनानै बिसोरो भिडिअ खालामदों। सिनेमा हलनि जिथु भिडिअ रेकर्डिं, बेफोरखौनो आपल'ड होदों आरोखि। जोंनि सिनेमाखौल'थ' दिन्थियाखै, गुबुननि सिनेमाखौबो दिन्थिदों, गुबुननि सिनेमाखौ खिन्थु खालामाखै आरोखि। ओमफ्राय बिनि जाहोनाबो नैरोजा जाहैदों, जिहेथु जों जेबो बुंथाराखै नालाय, जेबो बुंथारा नालाय, एक्सन लाथाराखै नालाय, बिदि खालामनाय जाहैदों आरोखि। दा होयिनि जाहोनाबो नैबे, थारमाने जोंखौ सहस मोनदों आरोखि। मानसिफोराबो बुंदों जोंखौ, नंगौबो नामा बेखौ सानना लादो आरोखि जोङो। थेवबाबो जों सहसावनो दंबावो, खावलायदों आरो बिथांमोनखौ। नोंथांमोनाबो बिदिखौनो लानांगोन, नङाबा खालामनांगोन, जोंबोथ' लानांगोन। बेबायदि जाबाय थायोबा अल्टारनेटिभखौथ' जों लानांगोन। खिन्थु दाबो सम होदों आरोखि, दाबो सम होदों जोङो। माने हायोबा बोखारनो नांगौ। बेनिफ्राय रायजो राजाफोरनि डिमान्ड हिसाबै जोङो 10-15 दिननि उनावहाय जोंनि चेनेलावनो जों हगारगोन आरोखि बेखौ। जिहेथु जोंहाबो निजा चेनेल दं नालाय। जोंथ' दिनैसिम मेथाइ दोंसेबो आगारफेराखै, आगारथ'वाखैनो जोङो। दा बहुत सिनेमाफ्रा, बहुत माने माबाफ्रा मेथाइफोरखौ होबाय आरोखि, गावबा गावनि इउटिउब चेनेलाव, गोबां प्रडाक्सनानो। खिन्थु जों होथ'वाखैमोन, थाथ'दों दे होननानै। खिन्थु जों होनायनि सिगांनो बेलेगासो होजोब्बाय। बेखौ माने जोंनि थाखाय एसे दुखुनांथाव, आरो गावखौनो गाव लाजिनायबो मोनदों आरोखि।
दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बे भिडिअखौ जेसे हायो एसे नोंथांमोना शेयार खालाम जेसे हायो एसे शेयार खालाम जाहाथे बयबो बर' मानसिफोरा बे बिथांनि जानाखि बुंनाय बेखौ बयबो खोनानो मोनो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय आङो बाहाय गोबां डिटेल्स रायज्लायजोबनो सानासै दा आं बेखौनो बुंनो सानो लास्टआव नोंथाङा नोंनाव टेलेन्ट गैग्रायाबा नोंनाव टेलेन्ट थाग्रोनांगोन नोंथाङा जुदि ससियेल मिडियायाव खामानि मावनोब्ला दा नोंनि टेलेन्टखौसो नोङो श' खालामनानै नों बाहाय बाहागो लाफैनांगोन ससियेल मिडियायाव नोङो मालायनिखौबा सोरनिखौबा हावलत लानानै मालायनिखौबा लाबोनानै बेबायदिजों जाया नोंथांमोन दा बाहाय इउटुबाव गोबां रुल्स एन्ड रेगुलेसन दं आरो फेसबुक पेजआवबो दाथ' फेसबुक पेजनिफ्राय आर्निं खालामनो हायो दा बाहाय गोबां रुल्स एन्ड रेगुलेसन दं नोंथांमोना गाज्रि खामानि मावनायनि सिगां बैफोरखौ सोलोंग्रोनाया मोजां फेसबुकआ मा इउटुबआ मा बाहाय बोरै जों आर्निंस खालामो बेखौ मोजां सोलोंग्रो आंनाव अनेक भिडिअ बानायखानाय दं नोंथाङा बेखौ नायनो हागोन आरो नोंथांमोना जायनाखि बिथांमोना बेबायदि गाज्रि खामानि मावदों नोंथांमोना जाहाथे इयुनाव बेबायदि खामानि मावा होननानै आं मिजिंथिबाय गोजोन्थों बयनिसिमबो